नसुंसे भुटान हादोरजों आसामनि चिरां जिल्लाजों फोनांजाबग्रा मोनसे गाहाय लामाया लुफिननायनि आंखालाव बायफ्लेलांनाय थासारियाव गोग्लैनानै दं। चिरां जिल्लानि रुनिकाटा हिनजावसा गेजेर फरायसालि जानानै नसुंसे भुटान हादोरजों फोनांजाबग्रा बे गोनांथार लामाया थांनाय माखासे बोसोरनिफ्रायनो फोसाबनायनि आंखालाव बायफ्लेलांनो हमदों। बे लामाया एसे अखा हायोब्लानो गोथौ गोथौ हाखराव सोलायलाङो आरो लामानि बेबायदि गाज्रि थासारिनि थाखाय सरासनस्रा सुबुंफोरनि हान्थिनायाव गोबां जेंनाजों मोगा-मोगि जानांदों। मख'नो गोनांदि थांनाय बावैसो सान सिगांनिफ्रायनो लामानि गाज्रि थासारिनि थाखायनो बे लामायाव गंसे गारिया दिनैसिमबो थाबथानानै थानायजों लोगोसे थांनाय सानखालि गुबुन गंसे गारिया थाबथानानै थानांदों। खौरांगिरिनि मोगा-मोगि लानायाव सासे दावबायारिया फोरमायनाय बायदिब्ला फोसाबनायनि आंखालाव चिरां जिल्लानि बे मोनसे गोनांथार लामाया थांनाय 3 बोसोरनिफ्रायनो बेबायदि गाज्रि थासारियाव दं, जायनि जाउनाव थाबायनानै हान्थिनायनि अनगायैबो गारि मटरजों हान्थिब्लाबो गोबां जेंनाफोरजों मोगा-मोगि जानाङो होननानै फोरमायनायजों लोगोसे बे लामाखौ बिटिसि सरकारा थाबैनो लुफिननायनि राहा लानांगौ होननानै खावलायहरो। अदेबानि आथिखालनि बिटिआर सरकारा बे जेंनानि सायाव मा राहा लायो बेखौ फैगौ समावसो नुनो मोनसिगोन। बे लामाया बोसोरनै बोसोरथाम जाबाय, बिदिनो खुनु रिपेयारिं थिग जाया आरो बिदिनो बानायब्लाबो आरो गोथौ जाफिनो आरोखि। बे लामाया बिदि कन्डिसनाव दं आरोखि बे लामाया। नोंसोरथ' सामलाबा थांलाय फैलाय खालामो, माबायदि खस्थ' मोनो? बिराद उसुबिदा। दा सामथाइबारिसिम थांनो नों आधा घन्टानि बारा नांगौ। दा मा लुबैयो? दा बेखौ गोख्रै बानायोब्ला मोजां, बयनिबो पाब्लिकनि थाखाय थांलाय फैलाय ना, स्टुडेन्टफोर थाङो ना, आरो गार्जेनफोरा बोराय बुरि गाखोनो गारि गाखोनायाव एकदम उसुबिदा आरोखि, संख्ल' गाखोनो हाया बे लामायाव। बेसेबां गोलाव जागोन बेलाय बिदि गाज्रि लामाया? बे लामाया मथा मथि 13 किल'मिटारसिम दङ बे लामाया। बबेनिफ्राय बबेसिम थांनाय बेलाय? बे भुटान रड, सामथाइबारि टु भुटान। बाहाय ओरैनो फासिनानै थानाय नुदों, बियो माला जाया? मैया बेलासि जादों। ओमफ्राय गंनै दं बाहाय? बे गंसेया दाख्लै जानाय। दाख्लै जानाय गंसेया? बिनि सिगांफोर माबा मोनसे जाबावबायमोन नामा? जानाया जाबाय थाखायो, थाबथाबाय थायो। मा खारनाव जायो बेलाय? बबे हाखर जाबायना, हाखराव थाबथाबाय थायो, फासिबाय थायो सानफ्रामबो। सिगांबो जाबाय थाखायो बिदिनो? सिगां फार्स्टआव जाथ'वाखैमोन, बारा जायाखैमोन नालाय हाखरा। दा जाबाय। खोनादों जे दाख्लैबो टेम्पु थाबथादों होननानै। टेम्पु थाबथादों, ओमफ्राय फायखारिफोरनि गारिबो थाबथादों। माबा बेयानो बलेर' पिकआप फाथो लांनाय, बे थाबथाबाय थायो। खिन्थु खाथिनिनो बिनिनो। ओमफ्राय दा मा लुबैयो? लुबैनायालाय मोजां जाबा मोजां जायो।